नैसे मायाव थुनांगौ लाहाय फास्राय खालामजोब्बाय सिख्लाफ्रा हेल' लोगोफोर आंनि बे दिनै मनजिता बसुमतारी इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे गोदानै बरायलायबाय आरोना ओमफ्राय नै आं रेडि सेडि जानानै फैदों आरोना बैसागु मोसानो नै थांगासिनो आं ओमफ्राय दायो देलायखांखाबाय आंहा जोंथिंजाय माबायदि बैसागु मोसायो नोंथांमोनहा नायलांदो आरोना माबायदि मोसायो जोंथिं माबायदि रंजायो दा नुगोन आरोना लोगोफोर आङो नैखौ एसे फुनैनो बोरैबा जाबाय ओंखाम जादोंमोन आं जाबाय लोगोफोर फुननानै फैबाय आं ओंखाम जानानै बोरैबा जादोंमोन गादोंमोन आरोना एसे ओंखामजों जाफाबाय आं ओमफ्राय दायो थांसै सिम्पोलसो नै आसानबो गैया मालाबो गैया फिसा ओमफ्राय केराल' बायदों आं नै दाख्लै शपिं खालामनाया ओमफ्राय बे जोमग्रायाथ' दंखायोमोन ओमफ्राय नै दख'नाखौ बायदों आरोना दख'नाजों नै बे केराजों बायदों ओमफ्राय नै बिबार नै बेखौ बायदों आरोना बिबारखौ बेयावनो लामफैसो थांदों ओमफ्राय नै मेहेन्दि आल्था बिथिं सिम्पोल आरोना ओमफ्राय दायो थांगासिनो आं थांसै रिल्सबो बानायगोन आं लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बिदि ब्लग जों गामिनि रंजानाय बाजानायखौ टेक्सो लायो जोंनिया देगानो जायोना लोगोफोर गामियावल' मोसाखायो बेलेगाव थांखाया आरोना बेलेगाव थांबासो इदि दामग्राजोंहाय मोसाहैनो मोना आरोना लोगोफोर बैदि खाम सिफुं सेरजा जाबस्रिं हारमुनि माबा मुनि थाजोबनांगौ आरोना इदिजोंसो मोसानो मोनो बाहेरायाव दा गामियावल'खाय जेबो नङा आरोना खामल' दङ जोंनिया खाम ओमफ्राय जाबस्रिं ओमफ्राय जथा बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर ओमफ्राय नै मादैमोनाव दसे जिरायफैबाय आरोना मादैया ओंखारगासिनो ज' नेनानै ज' थांनोसै आरोना लोगोफोर जोंनिया जाथ'खायाखै दायो बोराय बुरि बिसोरसो मोसागासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय इसोर मोसाखांबासो खामखौ मोनगोन नालाय ओंखायनो इसोरजों ओरैनो दसे ओंखारफासिगोन ओमफ्राय इसोरना जोब्बाथाय जों ओंखारनोसैलाय आरोना लोगोफोर सेंग्रा सिख्लाफोर जोंनिया एसे मोनासिगोन आरोना लोगोफोर दा ज' ओंखारलांनोसै नायबानो जाबाय ओमफ्राय नै आबैया खाजि होफैबाय आरोना आङो खाजि जानोसै लोगोफोर ओमफ्राय नै जोङो मादैमोननिफ्राय फैबाय आरोना नै मालाय मोसागासिनो हायलालाय हुइलालाय मादैमोना आयंमोनहा आबैमोनहा नै मोसागासिनो मालाय हायलालाय हुइलालाय ओमफ्राय ओरै दसे जिरायनोसै आरोना बेयावहाय नै आबैया जोंना खाजि जादों ओमफ्राय मालाय नै बथल लाखालायनासो दङ बा बिदिसो लोङो नै आब'नि गान खननायखौ नायदो आब'खौ गान खननो खिथादों आङो नै डाइलगसो होबाय नायलांदो आरोना बिदिब्ला लोगोफोर माबायदि बैसागु जायो जोंथिंहाय रायलाय जायो हेलौ नैसे मायाव थुनांगौ हेलौ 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 जायो खाथियाव जायाहाय थांबाय न'आव भाजि एवनो जोंनावसो लासबालाय नोंसिना हाबाखै ओंखायसो नै लोगोफोर ओमफ्राय खाजि मोनजाबाय आरोना लोगोफोर आंथ' जुमाय लोंखाया जोंना बिदिनो जुमाय लोङैनो थान्दा बायखादों आरो थान्दा खौनो लोंनानै फैबाय ओमफ्राय नै इसनिफ्राय ओंखारबोलायबाय आरोना नै लास्ट गामि जोबथारनायाव सफैबाय
माबाल'सै न'खरनिल'सै आरोना दा बिसिनाव हाबनानै जोब्बानो जोंनि जासिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दा फैलायबाय आरोना न'खरसे हाबखांनानै नै ओमफ्राय आङो बारा लाबाय थायासै आरोना रंजानाय बाजानायखौहाय नै लोगोफोर दायो बैसागुनि नामै मागिनायखौहाय हरबायानो आरोना लोगोफोरनि एसे बोर होनानै गालांबाय आरोना रायजोफोराबो नै इसानि न'खरखौहाय ओमफ्राय मा बुङो नोंथांमोनहा एसे खोनासंलांदो आरोना जेरैबायदि बोसोर गोदानखौ खुंबोदोंमोन आरो नैबे बोसोर गोदान फैनाय लोगो लोगो आं ससे सलासो होबाय लोगोफोर बेखौनो नायलाबायदो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दायो आजावबायानो आरोना मान होनायखौ ओमफ्राय दायो जोङो न'खरसे बारलांसैलाय आरोना होखांबाय नालाय बेयावनो डाइरेक्ट न'खरनिनो जाखाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा न'खरसे थांबावसिगोन नै मा होनो बोर लालायसिगोन आरोना नै लोगोफोर नैबेनो लास्ट आरोना लोगोफोरनि इसिनावनो लास्ट ओमफ्राय नै नायदो जोंहा बिनानावा जि दल दामदों जि खुसिखा नायलाय दल दामनो मोननानै नोंथांमोनाबो नायदो नेबा जि गोसो होनानै दामदों आरोना नै जोंना बिनानावा हाय नै दहाय बिहामजो मा होनो बुरि बोराइफोरजों ओंखारफादोंमोन दायो जोंहा बिहामजो पार्टि सिख्ला पार्टि ओंखारबाय लुहुर लाहुर मोनाहांबाय लोगोफोर मोनाहांबाय नै नंला नोंसोरो जोंखौ माबायदि मोसादों दा पिक्सारखौ ब्लाउस नुसिगोन आरोना होमबाबो नायदो नोंथांमोनहा मोनै मोनाबाबो दे नै जाहा बाजैया मा होनदों खोनाबाय दा आंनोबो हरदो बे भिडिअखौ आङो मा होनो लोगोफोर भिडिअखौथ' बारा लाबाय थानो हाया होमबा जि लानांगौ एसे लाबाय ओमफ्राय दा मोनाहांबाय मोनायाव दा मोखां गन्थं नुगोना नुवा लोगोफोर मोननांला आरोना मोनायाव लानो हायाबा आरोना ओमफ्राय नोंसोर सिनायनाय नङाना खोमसि जागोनबा बोरै सिनायगोन नोंसोर लायो ओंखायनो खोमलावबाबो नायथाबदो एसेल' लागोन आरोना जोङो खोमसि खोमलावबाबो एसेल' लानोसै दा बेगजों ला बिसोरखौ बेगजों लालाय ओमफ्राय लानो सोंनांगौ फारि फारिनो जायाहाय नै मोनाबाय खुरबानबाय
Lah, menalai bay nih. Bro. Ayo, kilam sudah bay bay. Hah? Syari. Oi. Hadiah mamlai. Busumu tari sih ang nah. Nah, muntabu sumu tari ya, mana? Maba kelamdeng. Muna kanan semua sanai. Menalai bay nak bunuh dia. Mau tantang wajib dong. Naik sih. Nih kau dang cek lah pura. Nih. Seneng lai, cek lah lai. Ayo, nikli street. Sana. Bye bye. Thằng trai mưa na bye. Nơi chị bữa nula, ngủ bị là bơ. Anh ấy con làn trăng. Nơi ba chị khâu. Thằng trai dịp này ni para pari. Kau tang, cek lah pera. Hai tu.
लाहाय फास्राय खालामजोब्बाय सिख्लाफ्रा